खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव दान मोनसेनि उनाव बरायनाय थाबाय आं खौरां फोसावैया दिनै जों दान मोनसेनि एसे बारायानो जाबाय माखासे उसुबिदानि थाखाय खौरां फोसावथ'नो हानाय नङा होननानै कमिउनिटि टेबाव होनानै दोननाय जाखादोंमोन नाथाय भिडिअनि गेजेरजों हगाराखैमोन बेखायनो गोबाङानो मिथियाखै खायसेया थांनाय बोसोरनि खौरांफोरखौनो नायबाय थादों बिथांमोना जाहाथे थांनाय बोसोरनि खौरांखौ नायनानै गोरोन्थि बुजिया बेनि थाखायनो आं बुंनानै होबाय गोबाङानो थांनाय बोसोरनिखौनो नायदों हा आङो थांनाय मासनि 24आवनो लास्ट निउस होदोंमोन 24नि उनाव आङो निउसखौनो होआखैमोन गोबाङानो थांनाय बोसोरनि गोजाम खौरांफोरखौनो नायबाय थादों बेयाव गोबाङानो कमेन्टबो हरदों बिथांमोना जाहाथे सिगांनि निउसफोरखौ नायनानै गोरोन्थि बुजिया बेनि थाखायनो आं बुंनानै होबाय कि आङो निउस होयैया आङो दान मोनसेनि बारायानो जाबाय माने थांनाय 24आवनो आङो लास्ट निउस होदों बेनि उनाव आं निउसखौनो होआखैमोन आरो माखासे उसुबिदानि थाखाय जायखौ आं कमिउनिटि टेबाव होनानै दोनखादोंमोन दा मा जाहोननि थाखाय आङो खौरां फोसावाखैमोन बेखौबो आङो बे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायनो सानो आरो नोंथांमोननो जिहेथु नोंथांमोनहा गोबाङानो गोबां बेलेग बेलेग साननानै दंमोन खायसे जेब्ला आं कमिउनिटि टेबाव होनानै दोनदों कि आङो माखासे उसुबिदानि थाखाय माखासे सम खौरां फोसावथ'नो हानाय नंला होननानै जेब्ला आं कमिउनिटि टेबाव होनानै दोनदों गोबाङानो आंनि हाबा सानदों आरो बांसिनानो आंनि हाबानि सायाव कमेन्ट हरदों बा बेलेगा गुबुन माने हरदों बेलेगाबो बेलेग बेलेग कमेन्ट हरदों नाथाय बांसिनानो हाबानि सायाव कमेन्ट हरदों माने आंखौ हाबा जासिगोन बिदि सानदों आरो दा बेफोरखौ आं गासिबो क्लियार खालामनानै होगोन बे भिडिअनि गेजेरजोंनो मानो थाखाय आङो भिडिअ होआखैमोन बा खौरां फोसावाखैमोन गोबाङानो मिथिया जानो हागौ आं हाबा जाखानाय हाबा जानाया गोबावानो जाबाय ओमफ्राय आङो खौरां फोसावनो हायैया जाहैबाय आं प्रेगनेन्ट जानायनि थाखाय आङो खौरांखौ फोसावनो हायाखै बे मासनि दाख्लै थांनाय 18 तारिख 18आव आङो गथ' जोनोम होबाय हौवा मोनदों फिसाज्ला मोनदों बेनि थाखाय आं जोबोद खुसि आंना ओरैनो माबाया डिलिभारि डेटआ बे मासनि 31 ओमफ्राय लास्ट चेकआपाव आं जेब्ला 8 मान्थसनि चेकआपाव जेब्ला आं डक्टरनाव थांदोंमोन अब्ला डक्टरा आंखौ बुंहरदोंमोन कि नोंना जेखि जाया समाव डिलिभारि जानो हागौ होननानै बे पेकिं सेकिं खालामनानै रेडि जाहैखा बेबायदि होननानै आंखौ बुंहरदोंमोन ओमफ्राय बेखायनो आङो सानदोंमोन कि थाब जागोन आंना माने 8 मासनि एसे उनावनो गथ' जोनोम जागोन बिदि सानदोंमोन ओंखायनो आङो निउसखौबो बे मासनि लास्टथिं होनो हाबफिनगोन बिदि सानदोंमोन आरो खिन्थु डक्टर बुंहरनाय बायदि जायाखै आङो नेबाय थादोंमोन माने 9 मान्थसनि जागायजेननायावनो जागोन बायदि बुंहरबाय नालाय डक्टरा दा आङो पेकिं खालामनानै आं नेबाय थादोंमोन खिन्थु नेबाबो जायाखै आरो ओरैनो 31मोन अक्ट'आ अब्लाबो सिगाङानो जानाय जाहैबाय 18आव जादों आरो आं खौरांखौ पुरा 9 मान्थसिम फोसावनो बिदि साननानै लानानै दंमोन गोसोआव माने डिलिभारि डेट फैजासिम आं खौरांखौ फोसावलांबाय थागोन बिदि सानदोंमन खिन्थु जेब्ला 8 मान्थस कमप्लिट जानायनि उनाव आं डक्टरनाव थांबाय डक्टरा आंखौ बुंहरबाय कि सप्तासेनि गेजेरावनो जिखि जाया टाइमाव डिलिभारि जानो हासिगौ पेकिं खालामनानै रेडि जानानै थाहैदो बेबायदि बुंहरनायाव आंनाव दिमागाव मोनसे टेनसन हाबदों आरो मोनसे गिनाय भाब हाबदों जायनि थाखाय आं फैनानै खौरांखौ बानायफैबाबो आं हायासै खौरां फोसावनो थाखाय आं नाजाबावदोंमोन जिहेतु आं 24आव लास्ट खौरां फोसावदों 25आवबो आं खौरां फोसावबावनो नाजादोंमोन खिन्थु आं हायासै खर'आव टेनसन थानायनि थाखायनो आं हायासै मोनसे गिनायबो थाबाय टेनसन थाबाय ओमफ्राय हायासै ओमफ्राय आं सानबाय जिहेतु सप्तासेनि गेजेरावनो डिलिभारि जासिगोन एसे रेस्ट लानोसै देहाखौबो एसे रेस्ट होनोसै बिदि सानबाय बांद्राय खस्थ' खालामनायाबो थिग नङा नालाय बिदि साननानै आङो खौरां होनायखौ कमप्लिटलि बन्द खालामबाय ओमफ्राय दाना नेबाबो जायासै नालाय ओमफ्राय होफिनसै नामा खौरांखौ बेबायदि सानदोंमोन खिन्थु बे टेनसन थानायनि थाखायनो आं हायासै फारसेथिं आं रेस्टबो लानोसै होननानै आं थाबाय आरो कमप्लिटलि थायै दा आङो मास मोनसेनि बारायानो जाबाय दा आङो खौरां फोसावफिननो आखायाव लादों बे मासावथ' आं हानाय नंला बे मासाव माखासे सानल'सै फैगौ मासनिफ्राय आङो खौरांखौ फोसावफिननो सानदों आरो फैगौ मासनि गिबि सप्तानिफ्रायनो आङो खौरांखौ फोसावफिननो सानदों आरो बेखौ आं मोनसे चेलेन्ज बायदि लागोन आंनि लाइफनि मोनसे चेलेन्जिं जागोन आरो बेयो जिहेतु आं नर्मालबो गथ' जोनोम होनो हायाखै सिजारियान जादों बेनि थाखाय आंहा एसेग्राबबो राखाङाखै दासिमबो दुरबलावनो दङ सिजारियानफोरनिया एसे टाइम लायो राखांनो नर्मालफोरनिया मालाय एसे थाबैनो राखाङो ओंखायनो आङो नर्माल जोनोम होनो ट्राइ खालामदोंमोन खिन्थु हायासै आरो दा उपाय गैया सिजारियानानो मोनसे आजिखालि जुगाव नर्माल बायदि जाबाय बांसिन मानसियानो आजिखालि सिजारियानखौनो खालामो आरो नर्माल
हाया बायदिखौनो होनांसिगोन बुहुत खम नर्माल जानाया बांसिनानो फ्राय सिजारियान जायो बे सिजारियानखौनो मोनसे समाव नर्माल बायदि साननानै लानांसिगोन दा बेखायनो आङो बे मासखौ कमप्लिटलि रेस्ट लाबावनानै माने एसे देहाखौ फोसाबबावनानै आरो बेबियाबो जिहेतु गोरलैथार बेनि थाखाय आं बे कमप्लिट एसे रेस्ट लाबावनानै फैगौ मासनि गिबि सप्तानिफ्रायनो आङो खौरांखौ फोसावफिननो नाजागोन आरो हिन्जावफोरनि लाइफआथ' बेबायदिनोसै हिन्जावफोरनि लाइफआव गोबां बिदिनो मोनसेनि उनाव मोनसे सोलायनाया फैबाय थायो सिगां बिमा बिफानि न' बिनि उनाव हाबा जानानै गुबुननि न' बिनि उनाव आरो बिमा बिफा जानायनि उनाव गथ' फेदेरनाय गोबां रेसपन्सिबिलिटिस बेजों लोगोसे आरो बाहेरा खामानि मावदेरनाय माने गोबां रेसपन्सिबिलिटिस आरो माने आइजोफोरखौ मानो रेसपेक्ट होनांगौ बा बिमा माहारिखौ मानो मान होनांगौ बेफोरनो दां बिदि सानो आरो दा जिहेतु आङो बिमा जानानै सानानो हरानो सान आंनि थाखाय दा जिहेतु बेबिया गोरलै बेयो माला सिखारो माला उन्दुयो बेनि खुनु टाइम टेबल गैया मालाबा सानाव सानसे उन्दुनानै हराव हरसे सिखारो माने खुनु टाइम टेबल गैया आरो दा बेखौ बिमाया सह्य खालामलांजोबनांगौ जायो सहायलांजोबनांगौ जायो अब्लाबो खुसि दङ जेसेबांखि खस्थ'आनो जायाथों मानो अब्लाबो खुसि दङ आरो बिमा जे जानो मोन्दों बेनो सबसे माने बयनिख्रुइबो देरसिन खुसि आरो बिमा जानो हायाबा जे बेसेबां दुखु ओंखायनो आङो बेफोर खस्थ'खौ जेबो सानाखै खस्थ'नि गेजेरजोंनो आङो खौरांखौ फोसावलांनो होननानै आं मोनसे चेलेन्ज खालामदों हागोन हाया बेयो उननि खोथा साक्सेस जायो जाया बेसेबां साक्सेस जानो हायो हाया बेयो उननि खोथा खिन्थु आं बेखौ मोनसे लाइफनि चेलेन्ज बायदि लानानै आङो खौरांखौ सिगांनि बायदि सानफ्रामबो फोसावलांफिननो आं नाजागोन मालाबा सानसे साननै हायिया गुबुन खोथा जाहैगोन उसुबिदाथारबा सानसे साननै गेप थानो हागौ खिन्थु जेरैबायदि सिगां सानफ्रामबो खौरां फोसावोमोन बेबायदिनो आङो खौरां फोसावफिननो नाजागोन आसा खालामो नोंथांमोननिफ्राय आङो सिगां जेरैबायदि मदद मोनबोदोंमोन जेरैबायदि नोंथांमोना आंखौ अनसायदोंमोन बेबायदिखौ आं मोनफिनबावगोन ओमफ्राय आं मोनसे नोंथांमोननिसिम खावलायनो सानदों आसा खालामो नोंथांमोना आंनि खावलायनायखौ गनायगोन आं हास्थायनाया बेनो नोंथां जाय बिथांमोनहा आंखौ मदद होबोदों सिगांनि समनिफ्रायनो जाय बिथांमोनहा आंखौ मोजां मोनबोयो अन्नानै नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बयनिसिमबो सौहैफिनो कि आं खौरां फोसावफिनसिगोन होननानै नङाबाथ' गोबाङानो साननानै दङ खौरां फोसावनाय नंला बेफोरबायदि साननानै दं नालाय गोबाङानो जाहाथे बिथांमोननिसिमबो सौहैफिनो बिथांमोना जाहाथे मिथिनो मोनो कि एसबि बड'नि सिबिरानि ब्रह्मआ फैगौ मासनि गिबि सप्तानिफ्रायनो खौरां फोसावफिनसिगोन बेखौ जाहाथे जाय बिथांमोना आंखौ नायोमोन बिथांमोननिसिम सौहैफिनहोनो हायो बेखौनो आं नोंथांमोनखौ खावलायनो लुबैयो अन्नानै नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय जाहाथे बयबो मिथिफिनो आरो सिगांनि बायदि बयबो आंखौ अनसायफिनो मदद होफिनो बेखौनो आं नोंथांमोननिफ्राय हास्थायो गोबाङानो बेबिखौ नायनो लुबैदों जानो हागौ नाथाय दा बेबिया उन्दैद्राय नालाय बेनि थाखायनो आङो भिडिअ दिन्थियासै उननि समाव भिडिअ दिन्थिनो नाजागोन मुंखौबो दासान्दि दोनथ'नाय जाथ'वाखै रासिया सिंह रासि गोग्लैदों एम नङाबा टि आखरजों स्टार्ट जागोन बिनि मुङा सोरबाफोर नोंथांमोना जुदि गोसोआव मोजां मुं साननानै दंबा एम आरो टि आखर म नङाबा थ आखरजों स्टार्ट जानाय मुं मोजां साननानै दङबा नोंथांमोना कमेन्टआव लिरहरनो हागोन भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों आं एप्रिल दाननि गिबि सप्तानिफ्रायनो खौरांखौ सिगांनि बायदि फोसावफिननो नाजागोन बेनिखायनो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै होबानो जाबाय गोजोन्थों